फैबाय जोङो बेसेबांबा गोजाननिफ्राय थाबायबोबाय मेंबाय। हेल' लोगोफोर, नैबे आं रैसु ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावहरनाय थाबाय। बेस्थ'थारमोन आरोना, ओमफ्राय नै दा आङो दुब्लिबारियाव मैगं खाहैनो नागिरदों लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर, नुलांगोन। बिदिब्ला आंजों फैदो लोगोफोर। मैगं खाहैनो आंहा मैगं फै। बेफोर सेर सेर Yaramne. Yaram da. Sindel गानाखै आरो नै बेसर गोजा, बेसरा बिबार बारगाबाय। मोजां जाखादों। लेमलायबाय, बेसरा जादोंआनो, फिथाइयानो दङ। जोंहा आब'जों आंजों मैगं खाहैनो नागिरदों। मा मैगं खाहैगोन नुलांबाय थागोन। थ'दो बेजोंनो। लामाया बैयावसो आरोना, जोंना थाबायलांबावथारनांगौ। नैबेयो जोंनि बेसर, बे गोथां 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 नुनाया जोंनि गोजा आरो मोनबाथाय फुनांसिगोनलाय बेखौ। नैबेयो जोंनि बेसर मावनांसिगोनलाय जोंहा, फुनांसिगोनलाय। बेयावहाय फाथो फोदोंमोन, बेखायनो बेसरखौ फोआसै। बेयावसो आरोना थाबायगासिनो आङो आब'जों आंजों। ओइनै आब' फैगासिनो उनाव। ओमफ्रायो आङो गायनोसै। माने जों मैगं खानो फैदों, आखाइयावदि जेबो लायाखै। आब'बो लायाखै, आंबो लायाखै। जोंना माइआ खागासिनो दङ आरोना, ओंखायनो लायाखै जों जेबो। जोंना माइआ खागासिनो, ओइलाय माइआ खागासिनो। मेंबाय दुब्लि बारि बारनायनिफ्रायनो फैबाय जोङो बेसेबांबा गोजाननिफ्राय थाबायबोबाय मेंबाय। उफ, दा साया मोनफैबाय। मेंबाय। बेसर बारि बेसर बिबार दंमोनबा जोबोद समायगौमोन। दा बारगाबाय नै गोथां नेचारेल गोथां नुजोब्बाय समायनानो। जोंना बिमाया खागासिनो दं आरो बै फिसा न'खरनियानो जोंनि बिमाया हारसिं खागासिनो दङ। ओमफ्राय जों बेयाव खानो फैदों। जोंहानि आलुआ नै न' खाथियाव गायनानै आग्लायनाय आलुखौ बेयाव गायफैदोंमोन। बेखौबो बुरफैनांसिगोन। नै मैगङा बेनो, मैगङा बेनो। मा मैगं? नै बेनि फिथाइखौनो खानो फैदों जोङो। मटर मैगंखौनो खानो फैदों। मैगङा बे मैगं गोजा, बेनि मैगंनि फिथाइखौनो खानो फैदों। बुरनाय नायदो आब'।
फार्स्टनिखौ बुरनायलाय नै बिनि बेखौनो खाना लांगोन जों बे गोरलै आरो बेखौनो खानानै लांगोन बे संगालि जाजोब्बायलै माथो बे संगालिखौ जा मोजां जादोंमोन खिन्थु मद' मद'नो बिफांफोरा ओइ बेखौ बे जाजायोना आब' बेयो मैगङा नैबे मैगङा खाना लांनानै जाहैनोसै दे बुथुवाबो दंना बुथुवा जोंनाव नै नोंसोर मैगं खानो फैदों ना माइसा दांनो फैदों मैगं खानोसो फैदों मैगंबो खागोन माइसाबो दांगोन मा मा मैगं खाना लांदों बोरै थुनथिनि मटर बेगर ना फिथाइ बेगर फिथाइखौ बेगर जानोसै बुथुवा खानोसै बोरै थुनथिनि खानोसै माजों जागोन गोथावखा गोथावखा लोगोफोर गोथाव मोनगोन ना मोना जोंहाबा हले गोथाव मोनो मैगं लांबा जोंनाव फैनो दुब्लि बारिया मैगं गोजा नै एसे मोजां जादों आलुआबो खथ' आराम थांबावदों थांदों गेसाव गैबावा गेसाव गैया मा मा होना गायनाय आलुखौ हासार होदों नामा हासार होआखै न'आव जानांगौना जोंहा ए ओरैनो खानानै नै लोगोफोर मैगं खानो फैनाया मैगङानो रायाखैमोन मटर फिथाइया बेखायनो खायालासेनो फैफिननांबाय